खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सोलिबाय थानाय आसामनि रां बावजा जथुमाव फरायसाफोरनि थाखाय गोबां मोजां थिरांथा लायो। दिनैनि आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाव 1 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिनो हाबोनाय फरायसाफोरनो टेब्लेट होनाय जागोन आरो सरकारि आरो प्रभिन्सियेल सेकेन्डारि फरायसालिफोरनि थाखो 9 फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरनो साइकेल होनाय जागोन होनना रांखान्थि मन्थ्रि अजन्ता नेउका फोसावो। लोगोसे हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरनो स्कुटि होनाय जागोन। लोगोसे मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हानाय फरायसाफोरनोबो आनन्दराम बरुवा एवार्ड होनाय जागोन होनना फोसावो। आसामाव सारअन्थाइ गावनायजों गुबुन गुबुन जायगायाव 4 सुबुंनि जिउ खहा। थांनाय मोनायाव आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां अखा आरो बारहुंखा बारनायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव गोबां मुवा बेसाद खहा जानायजों लोगोसे माखासे सुबुंफोरनि जिउ खहा जायो। थांनाय मोनायाव सारअन्थाइ गावनायजों बङाइगाव जिल्लानि अफियापुरिनि सुकानियाव सारअन्थाइ गावनायजों 2 सेंग्रानि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सेंग्रा सानैखौ दिपज्योति राय आरो जिन्तु कुमार राय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसोर सानैबो बाजाराव थांदोंमोन। बेबादि समावनो राजबारियाव सारअन्थाइ गावो। सारअन्थाइ गावजानाय 2 सेंग्राखौ जायगानि सुबुंफ्रा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैनाय फोसावो। लोगोसे थांनाय मोनायाव सारअन्थाइ गावनायजों दरं जिल्लानि मंगलदै खापुरि गामियाव 60 बोसोर बैसोनि मजरुद्दिन मुंनि सासे सुबुंनि जिउ खहा जायो। बेबादिनो मैया सारअन्थाइ गावनायजों गुवाहाटीनि सातगाव ओनसोलाव 11 बोसोर बैसोनि ममता बेगम मुंनि सासे उन्दै हिन्जावसानि जिउ खहा जायो। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंथि बिलाइ गोसारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय दासिम फरायसाफोरखौ लाफानानै गासै 25 दायनिगिरिफोरखौ हमबाय। बिनिनो 12 दायनिगिरिफोरखौ खायो आरो सानथामनि थाखाय पुलिस कास्टडियाव लांनाय जायो आरो 13 दायनिगिरिफोरखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो। बे बाथ्राखौ मिथिहोदों आसामनि DGP जिपि सिंह बिथाङा। मख'नो गोनांदि आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे सोंथि बिलाइ गोसारनाय जाथायनि सायाव बुङो दि बे सोंथि बिलाइ गोसारनाय जाथायजों सेबाया सोमोन्दो गैया होनना। अरुणोदय बिथांखिनि रांखौ फिन बारायबावबाय। अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सोलिबाय थानाय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुमाव अरुणोदय बिथांखिनि रांखौ बारायनो थिरांथा लायो। 1250 रांनिफ्राय अरुणोदय बिथांखिनि रांखौ 1400 रांसिम बारायनाय जाबाय। अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फायारिफोरा दानिफ्राय अरुणोदय बिथांखिनि रांखौ 1400 रां मोननो हासिगोन। दिनै आसाम बाजेट जथुमाव लानाय माखासे बिथांखिफोर। अरुणोदय बिथांखिखौ बारायनानै दानफ्रोमबो 1400 होनो थांखि लायो। 1 लाख सेंग्रा सिख्लाफोरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन। आसामाव थाबैनो 40,000 साख्रिनि थिसनथाइ होगोन। फैगौ 10 निफ्राय 20 मे दाननि गेजेराव थिसनथाइ होगोन। 100 बोसोर जानाय मन्दिर गिर्जा थानसालि मस्जिदफोराव 15 लाख रां होगोन। रायजोआव गोदानै 2000 लामा लुफुंनाय जागोन। गंबाजौ फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि खालामनाय जागोन। मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननायनो अरुणोदय बरुवा बान्था आरो HS आव फार्स्ट डिभिजन मोननायफोरनो स्कुटि होनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।